खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय रायजोनि दाब दाब जायगायाव मैयानि सानाव गिख्रंथाव बारहुंखा आसामनि दाब दाब जायगायाव गोबां बारहुंखा आरो अखा फैदों मैयानि सानाव गिख्रंथाव बारहुंखा फैनायजों गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा गुबुदों जायनि जाहोनाव लामा सामाफ्रा बन्द जानानै थानो गोनां जादों दंफांफोरा मानसिनि न'आव बायसिनदों जायनि जाहोनाव माखासे जायगायाव सुबुङा जिउबो खोमानो गोनां जादों आरो माखासे जायगायाव सुबुङा जोखोम जानो गोनां जादों बारहुंखा बारनायजों मोब्लिब खुन्थिया गुबुदों थार जदों न'नि थिं बिरखारदों बेबायदिनो थानो थाखाय न' बां गैयै मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिदों मैयानि सानाव सयगावआवबो बिहु जाबाय थानाय समावनो बारहुंखा फैनानै दंफां दालाइ बायनानै सासे लाइमोननि सायाव गोग्लैसिनदों जायजों लाइमोना जिउ खोमानो गोनां जादों मुङा भास्कर कलिता आरो बे जायगायाव बारहुंखा फैनायजोंनो बिहुनि पेन्डेलाबो बायनानै गासैबो थेर बेथेर जानो गोनां जादों सापरनि सागलकुटियावबो सारन्थाइ गावनायजों गलियाव अर नांनानै गलियाव थानाय माथाम मोसौ आरो मागु बोरमाया खामनानै थैनो गोनां जादों गवालपारानि कृष्णायावबो गोबां नखरखौनो सिलिंखार खालामलांदों बारहुंखाया थिग बेबायदिनो आसामनि दाब दाब जायगा जेरै बाराकनि हाइलाकान्दि श्रीभूमि काछार धुब्री साउथ सालमारा बेनि अनगायैबो चिरां आरो गुबुन गुबुन जिल्लायावबो गोबां सिलिंखार खालामलांदों मैयानि सानाव बड'फा सुपार 50 मिशननि जाफुंसारनाय बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों सा 26 बिजाथिफोरा JEE मेन्स 2026 खौ क्लियार खालामनो हादों सा 26 बिजाथिफोरनि मुङा फारि शिबांकर दत्ता अभिश्रान्ति डेका सुमि दास दिबराज ब्रह्म सुमन दास करण बर' मिथिंगा गोरा मुसाहारि मृत्युंजय शर्मा आशिष दाहाल सुदेमसा दैमारि दिपज्योति मण्डल फैजिं नार्जारि भुबन छेत्री दैथुन सरगियारि बरसात नार्जारि सोमावसार ब्रह्म आरो माखासे गासै सा 26 बिजाथिफोरा JEE मेन्स 2026 खौ क्लियार खालामनो हादों रंजालि बैसागुनि समावनो दुखुनि थासारि आलासि जानो थांनायाव दैयाव दुगैनायाव गबनानै थैनो गोनां जादों खेबसेयैनो साथाम सुबुङा तामुलपुराव जानो मोन्दों बे जाथाया तामुलपुरनि फाग्लादिया दैयाव दुगैनो थांनायावनो गोसो थोनाय सेंग्रा सिख्लाजों लोगोसे सिख्लानि बिब' गासै साथामा जिउ खोमानो गोनां जादों दा बिथांमोनखौ जोबथा बिदाय होबाय थैनाय बिब'नि मुङा गुड्डु देखामोन आरो बिथाङा सासे फोरोंगिरिबोमोन बिथांनिनो बिनानाव पिंकी दास आरो मोजां मोननाय सेंग्रा दिपज्योति दर्जी जयैनो रंजालि बैसागोनि थाखाय बिथांमोनहा बिबनाव आलासि जानो फैदोंमोन बेयावनो फाग्लादिया दैयाव जयैनो दुगैनो थांदोंमोन जेराव गिबियाव पिंकी दासआ दैयाव गोदोदों बेखौ रैखा खालामनो थाखाय मोजां मोननाय सेंग्राया थांदोंमन बेयावनो बिथाङाबो दैयाव गोदोहैदों आरो बिसोर सानैखौ दैयाव गोदोनाय नुनानै फोरोंगिरि बिब' गुड्डु देखायाबो रैखा खालामनो थांनायाव बिथाङाबो गोदोहैनो गोनां जादों जायजों साथामबो जिउ खोमानो गोनां जादों दा बिथांमोननि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय आरो बिथांमोनखौ अरायनि थाखाय गामियाव जोबथा बिदायबो होबाय जायखौ लानानै गामियावनो आरो ओनसोलावनो मोनसे दुखुनि थासारि गुवाहाटीआव बे समाव गिख्रंथाव दैबाना जागासिनो दङ धोन सम्पति गोबां खहा जानायजों लोगोसे सासेनि उनाव सासे सुबुंनि गोथै देहाखौबो बोखांनो हागासिनो दङ थांनाय 24 घन्टायावनो 4 सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों गुवाहाटीआव बेनि मादाव मालेगावआव पायल नाथआ दैनि नालायाव गोग्लैनानै गोमानानै दंमोन दा बिथांनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय 20 मिटारसो गोजाननिफ्राय बिथांनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय गुवाहाटीनि मरा भरलु बेयावबो आसिम कलिता मुंनि सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों थांनाय 19 एप्रिलनिफ्रायनो बिथाङा गोमानानै दंमोन दा बिथांखौ बोखांनो हाबाय बशिष्ठ दैमायावबो गोजावनानै थानाय हालोदाव सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों बिथांखौ आक्तार आली होननानै सिनायनो हानाय जादों आरो गुबुन सासेखौ दासिमबो सिनायनो हानाय जाथ'वाखै बेबायदिनो थांनाय 24 घन्टानि गेजेरावनो गुवाहाटीआव 4 सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों फोरमायथिनो गोनांदि गुवाहाटीआव बे समाव दैबानानि गिख्रंथाव नुथाय सोरगिदिं जेरैथिंबो दैजों लोमसावनाय बबेबा जायगायाव जानजिसे बबेबा जायगायाव बिखासे स्कुल कलेज एयारपर्ट न' बां हाथाय बाजार लामा सामा जेरावबो जेरैथिंबो दैबानानि थासारि बिखासे दैबाना गोदनासे दैबाना बेबायदि दैबानानि थासारि जायनि जाहोनाव थांलाय फैलायजों लोगोसे थानाय जानायनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों गुवाहाटी नोगोरमानि सुबुंफोरा सोरखारा फैयो थाङो साफ्रोमबो सोरखारानो आसामखौ दैबानानिफ्राय उदां खालामनायनि खोथा बुङो गुवाहाटीखौ दैबानानिफ्राय उदां खालामनायनि खोथा बुङो नाथाय बिथांमोननि खोथाया बेसेबां रज'यो बा बिथांमोनहा बेसेबां खामानि मावो बिनि रोखा रोखा नुथाया बे समाव गुवाहाटीआव नुजादों
धुबरी जिल्लानि गलगन्ज पुलिसा गोबां मोसौजों लोगोसे सानै सिखाव फालांगिरिखौ हमनो हादों। मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै धुबरी जिल्लानि गलगन्ज पुलिसा मा-10 सिखावै दोनखोमानाय मोसौफोरखौ हमनो हानायजों लोगोसे बेदायाव सानैखौ हमनो हादों। हमजानाय सानैनि मुङा सानि देवल इस्लाम आरो शेरफाउद्दिन। फुंनि 7 रिंगासो समाव रातिया दहानि 27 नं राजा लामायाव हमनो हादों। गंसे मिनि ट्राकखौ सिग्रोमनायावनो हमनो हादों। फोरमायथिनो गोनांदि फिथाइ सामथाइ दोनग्रा बक्सखौ सायाव दोननानै सिङाव मा-10 मोसौखौ दोनखुमादोंमोन सिखाव फालांगिरिफोरा आरो बे मोसौखौ सोनाब बेंगलनिफ्राय लानानै फैनानै बांलादेश फारसे आयेन बेरेखायै फानहरनो नाजादोंमोन सिखाव फालांगिरिफ्रा। बेयावनो पुलिसा स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै मिनि ट्राकखौ सिग्रोमनायाव मा-10 मोसौखौ हमनो हानायजों लोगोसे सानै सिखाव फालांगिरिफोरखौ हमनो हादों। फोरबोआव गावग्रा बमा बानायग्रा फेक्टरियाव अर खामनाय बेफ्रुनाय जायनि जाहोनाव सुबुंनि जिउ खोमानांनाय बायदि जाथायफ्रा जाफ्लेबाय थादों जोंनि हादराव। फिन आरोबाव फायार क्रेकार फेक्टरियाव अर खामनानै 13 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 40 जोखोम जानो गोनां जादों। गिबियाव फिसा अर नाग्रोदोंमोन, बेनि उनावनो मोनसेनि उनाव मोनसे अरा नांदों आरो बेफ्रुलांदों जायजों 13 जिउ खोमानो गोनां जादों आरो 40 जोखोम जानो गोनां जादों। केरेलानि त्रिशुर जिल्लानि सिङाव थानाय मुन्डा टिक'डेयाव जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाथाया। बेयाव गोबां लाइमोनफोरजों लोगोसे आइजोफोराबो खामानि मावनानै दंमोन। त्रिशुर पुरान फेस्टिभेल जानो गोनांनि थाखाय बमा बानायनाया मैखोमैनो बा गोख्रोङै जागासिनो दंमोन। बे समावनो फिसा अरा बबेनिफ्रायबा नांग्रोदों जायनि जाहोनाव मोनफानि उनाव मोनफा बमाया बेफ्रुदों जायजों 13 जिउ खोमानो गोनां जादों। फोरमायथिनो गोनांदि तामिलनाडुनि बिरुद नोगोराव फायार क्रेकार फेक्टरियाव अर नांनानै 13 थैनाय जाथायनि साननै उनावनो फिन आरोबाव केरेलानि फायार क्रेकार फेक्टरियाव बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। बांसिन जाखांबायना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि नुखो सिगां मोजां नुदों मोजां नुजोब्बायना सिगांथ' नुवाखैमोन ना नुवाखै आं इसेबो दासो नों दा माबायदि मोन्दों बेखौ खिन्थाबाय मोजां सान्थियाव दाथ' नुजोब्बायना सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना दानि नोंसिनि महरखौ नुवाखै दा नुबाय मोननैबोथ' नुवामोन ना नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय दाथ' मोजां नुबायना ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।